अरो पानबुआ एडिसी विलेजो थांनाय 12 तारिखो बीजेपी समर्थक रक अरनि जे लोकल बर रक एडिसी विलेज कमिटी ऑफिस थांगय बरक आरो जे हामला खालायगा अबनो बेलाय चाया कक अ हामला खालायमानि आरो जे मानय रक सबाय होनाय राखा आं थांखिदाव नाय थांनाय अमतुई खालायै गणतान्त्रिक अनैतिक তাই মানে বেআইনি ভাবে কোনো জায়গা কোনো অফিস দখল খায়নি এডিসি ভিলেজ কমিটি যে আইন দङ অ আইন অনুযায়ী ইলেকশন उङै मानो इलेक्शन ताबुबो उङियाखौ 2 বছর 3 বছর লাই दंखा इलेक्शन उङानि बागै हाइकोर्टआवबो आबनो केस लायजा हाइकोर्टनि रायथिनि फासिंनो फायनाय कमिटी इलेक्शन उङानि बागै बिया आबोनि सकां आइननि फाताराव थांगय केरंनि फाताराव थांगय एडिसि दखल खायनायनि बागै बीजेपी नि जे बररक आइन सियावै अमहाय खायमानि साया ताई आबुक जे एडिसि विलेज कमिटी रायदानि बिसिंथि जे दंमानि आबोनि बिसिंथिखौ सामु उंनानिबो नांलाय तेकायसा कक गाय आबुक विलेज कमिटी उंमानि यागुलो साबो पाइनाय साबो पाइया आबोनि बिसिंथि खायसे तेउसा विलेज कमिटी नि जे बिनि जे कमिटी चंजागानो अ कमिटी रखे सामु थांफिनाय फिया विलेज कमिटी नि निर्वाचन उङसा एडिसि हाफांनि रायदा बाय विलेज कमिटी जे रायदा दंगनि रायदानि बिसिंथि ताबुक जे मनिटरिंग बा नमिनेटेड जे कमिटी दंगनि अ कमिटी नि बिसिंनो सामु तांजागैबो दंगो माव मा तांजागनाय और जे विलेज कमिटी नि जे रायदा दंगनि अब विलेज कमिटी एडिसि एरिया नि बिसिंगनो आबनो नांजागै दंगो आबो इनफोर्स आबो सामु नांगै दंगो अ आइन चालू दंगो अ आइन न राज्य सरकार मानियावै अ आइन न नलियावै अ आइन नि बिसिंगो तंयावै जदि चीनी साकावो चीनी बरकनि साकावो एडिसि बरकनि साकावो